কোনো খবরে দেওয়া নাই। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों बिथां बि सावरायग्रानि सोमोन्दै खोथा सावरायगोन। नोंथांमोना जायखौ नुबाय थादों बे बिथाङानो जाहैबाय बि सावरायग्रानि बिफा बिर जोहोलाव बिथां बि सावरायग्राया बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै बर' हारिनि थाखाय 2008 मायथाइयावनो ओंखारलांदोंमोन। दिनै जों 12 बोसोर जाबाय दा बिथां बि सावरायग्रा बिथाङा जोंनि इन्डियायाव आगान होबोबाय होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे बिथां बि सावरायग्रानि बिफाया बिथांखौ लोगो हमनानै जोबोर गोजोननाय मोन्दों, रंजानाय मोन्दों होननानै होननाय जादों बिथां बि सावरायग्रानि बिफाया। आरो लोगोसे जोंबो रंजानाय मोन्दों, जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो मोजां मोन्दों, रंजानाय मोन्दों। बिथांमोनखौ जों वेलकाम खालामो जोंनि बे बड'लेण्डआव। बिदा फंबाय साबा आरो बिब' बिनानाव 3 दं होननानै खौरां मोननाय जादों बि सावरायग्रा बिथांनिया। दा बिथां बि सावरायग्राया बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ आं मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै। उनफोराव जुदि डिटेल्स मोननाय जायो अब्ला आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैबावगोन। बिथां बि सावरायग्रानि बिफाजों माखासे इन्टारभिउ लानाय, नाथाय बे इन्टारभिउआ हारसाजों लानायसो आरो बिथां बि सावरायग्रानि बिफाया हारसाखौ मोजाङै रायज्लायनो रोङा। अब्लाबो नोंथांमोना एसे बुजिनानै लादो। দেখা নাছিল, এইটো দেখিয়ে আমি খুব আনন্দ লাগিছে, খুব ভাল লাগিছে। তাৰপিছত মই মানে 8 চনত গৈছে, 2008 চনত গৈছে। যাওঁতে মানে মোক খবৰ নাই, কোনো খবরে দেওয়া নাই। এইতে মানে এই বছরে মানে 12 বছর হয়েছে। आरो लोगोसे जोंबो रंजानाय मोन्दों, जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो मोजां मोन्दों, रंजानाय मोन्दों। बिथांमोनखौ जों वेलकाम खालामो जोंनि बे बड'लेण्डआव। आं सानो बर'जों इन्टारभिउ लानायबा मोजांसिन जागौमोन होननानै। नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ बि सावरायग्रानि बागै। दिनै भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।